बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव रिभिउ काम एक्शन टेकन अन टीचर्स कनक्लेव अन एनएपि 2020 हाबाफारि खुंफुंदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय गासै फरायसालिमानि गोरायुंफोर आरो फोरोंगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों। बे हाबाफारियाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा आगस्टास टिगा, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर डक्टर बड'ल आहूजा, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर प्रहलाद बसुमतारी, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि एकाडेमि रेजिस्ट्रार डक्टर मनजिल बसुमतारी आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय प्रफेसारफोर आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय फरायसालिमाफोरनि गोरायुं आरो फोरोंगिरिफोर आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा बाहागो लादों। बे हाबाफारिनि सोमोन्दै मा फोरमायखो आबुङै मिथिना लादो। गिबिसिन थारावहाय नोंथांमोनखौ साबायखर बावदों। नोंथांमोना दिनैनि बे सानावहाय जोंनि बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फैनानै जोंहा जे हाबाफारि जादों बेनि सायाव मोनसे आपडेट लानो थाखाय जोङो बयबो मिथिगौ जे थांनाय दानावहाय जोंहा मोनसे सानथामनि मोनसे कनक्लेभ जादोंमोन आरो जे कनक्लेभआवनाखि जोङो जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव थानाय जेसेबांनाखि एफिलिएटेड कलेजफोर दङ बे कलेजनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे गोरायुंफोरखौ जों हांख्रायदोंमोन आरो बे सानथामनि हाबाफारियावहाय गोबां बेबायदिनो फोरोंगिरिफोरजों लोगोसे गोरायुंफ्रा फैनानै बे सानथामनि हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जे सोलोंनांगौफोर दंमोन बिसेसकरि सामार्ट पर्टालखौ लानानै बेनि सायाव बिथांमोना सोलोंनानै थांफिनदों। सोलोंनानै जेलानाखि थांनायनि उनावहाय दिनै आरोबाव बे हाबाफारिनि सायावनो मोनसे एक्शन टेकेन मोनसे रिपर्टखौ लानो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनैबो जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव थानाय जेसेबांनाखि एफिलिएटेड कलेज दङ बे कलेजनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे गोरायुंफोरखौ हांख्रायदों जाहाथे बिथांमोना थांनाय जे सानथामनि हाबाफारि दंमोन बे हाबाफारियाव मा सोलोंनाय थांखो आरो बेनिफ्राय बेसेबांखिनि बिथांमोना बेनिफिट जाखो एबा मुलाम्फा जाखो बेखौहाय नायनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो दिनैहाय जों नुबाय गोबाङानो दिनैबो फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। दिनै जिहेतु बे मोनसे फिडबेक प्रग्राम अन दि 3 days वर्कशप डेट वी हैड इन द लास्ट मान्थ जिहेतु मोनसे फिडबेक प्रग्राम जोङो बिसेसकरि कलेजनिफ्राय सफैनाय फोरोंगिरिफोरजों लोगोसे गोरायुं बिथांमोननिफ्राय जोङो मोनसे प्रेजेन्टेसन लादों। बाहाय जों नायनो नागिरदों बिथांमोना बे थांनाय सानथामनि जे हाबाफारि बेनि सायाव जे फोरोंनायखौ जादोंमन बे फोरोंनायनि गेजेरजों बेसेबांखिनि सोलोंनो हादों बेखौ नायनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बाहाय जों नुनो मोन्दों दानो बिथांमोना फैनानै गावबागाव कलेजनि जेनाखि स्टेटास बेखौहाय बिथांमोना प्रेजेन्टेसन होदों। बिसेसकरि जोङो नुनो मोन्दों जे सामार्टनि बाथ्राखौ जों बुंबाय थादों। बे सामार्टखौ जोङो बुंनो थाङोब्ला जों एनइपि जों फैनांगोन। एनइपि 2020 आसामावहाय 2023 मायथाइनिफ्राय बियो जागायजेनदों। बे 2023 मायथाइनिफ्राय जागायजेननाय लोगोसे सामार्टआबो बेजों फैफादों आरो सामार्टआबो जिहेतु मोनसे गोदान सिस्टेम जाबाय बे मोनसे पर्टाल जाबाय जों बयनिबो थाखाय आसामाव। बेनि थाखायनो ओरै निउ एजुकेशन पलिसि मोनसे गोदान सिस्टेमा फैबाय लोगोसे जोंहा सामार्ट पर्टाला फैबाय गासैबो जों बयनिबो थाखाय गोदान जानायखाय बिसेसकरि इन्स्टिटिउसनफ्रा एसे बाहाय डिफिकाल्टिसफ्रा फैदों बिसोर इमप्लिमेन्ट खालामनायाव डिफिकाल्टिसफ्रा फैदों। जिखि जाया उइथ द पासेस अफ टाइम समय बारलांनायजों लोगोसे दानो बयबो बे सिस्टेमजों दा फेमिलियार जागासिनो दङ आरो आं सानो फैबाय थानाय समावहाय बांसिनै हामसिनै बिथांमोना बेखौ बुजिनो हागोन आरो उइदाउट एनि प्रब्लेम जेबो डिफिकाल्टि जायालाबानो बे गासै बि इट इमप्लिमेन्टेसन अफ एनइपि अर दि सामार्ट पर्टाल गासैखौबो बिथांमोना गाहामै सोलोंनानै गाहामै इमप्लिमेन्ट खालामलांनो हागोन होननानै आङो मिजिंथियो। आरो दिनैहाय आं नुनो मोन्दों कलेजफ्रा बे सिस्टेमनि गेजेरजों दानो लासै लासै फेमिलियाराइज जागासिनो दङ। हयथ' फैबाय थानाय समावहाय बांसिनै बिथांमोना फेमिलियाराइज जागोन जेब्लानाखि गासै सिस्टेमजों बिथांमोना फेमिलियाराइज जागोन अब्ला जेबो बेबायदि इस्यु जे रेजाल्टफोरनि इस्युनि खोथा जोङो गेजेर गेजेर खोनानो मोन्दों बेबायदिनो माखासे इस्युसफोर दङ बेफोरखौ खोनानो मोन्दों बे गासै इस्युसफ्रा गोजान जालांगोन। आरो आंनि मोन्दांथियाव जे सामार्ट पर्टाल दा जोङो बाहायगासिनो दङ इट इज वान अफ दि बेस्ट पर्टाल डेट वी हेभ एभार हेड होननानै बुंगोन। मानोना बे पर्टालनि गेजेरजों दिनै उइथ फिउ पार्सनेल्स मेन पावारजोंनो जोङो बेखौ दिनै मेनेज खालामनो हागासिनो दङ। नङाबा सिगां जों जेब्लानाखि थार्ड पार्टि बाहायदोंमोन अब्ला जे खामानिखौ जों मावदों दिनैहाय बे खामानिखौ थार्ड पार्टिनि गेजेरजों मावनाय जादोंमोन। नाथाय दिनै इउनिभारसिटिया उइथ फिउ लिमिटेड मेन पावारजोंनो बेखौहाय हेन्डेल खालामगासिनो दङ। आं सानो बेखौ जुदि मोजाङै इमप्लिमेन्ट खालामलांबाय थानो हायोबा जोङो एभ्रिथिं उइल बि आन्डार कन्ट्रल एन्ड इउनिभारसिटि उइल नट हेभ एनि टाइप अफ प्रब्लेम इन द डेज टू कम एन्ड हपफुली द बड'लेण्ड यूनिवर्सिटी विल बी एबल टू इम्प्लीमेंट द एनईपी सक्सेसफुली। बीटीसी के सहयोग से हमने पिछले महीने 3 दिन का कनक्लेव किया था नेशनल एजुकेशन पॉलिसी पर।
और उसी के फॉलोअप एक्शन में हम ये कॉलेजेस को वापस बुलाया है। कॉलेजेस से कुछ प्रिंसिपल्स आए हैं, कुछ IQAC के लोग हैं और कुछ वहाँ के टीचर्स हैं, प्लस यहाँ के भी टीचर्स हैं बोडोलैंड यूनिवर्सिटी के। तो हम ये देखना चाहते हैं कि एडमिशन में कोई दिक्कत ना हो किसी भी किस्म का बच्चों को, क्योंकि कई जगह कन्फ्यूजन था कि 4th ईयर में कैसे एडमिशन होगा या फर्स्ट ईयर में कोई एडमिशन में प्रॉब्लम आ रही है। तो इस सब को सॉर्ट आउट करने के लिए अलग अलग कॉलेजेस का अलग अलग छोटा मोटा प्रॉब्लम होता है, तो उन सब को एक ही जगह इकट्ठा कर कर हम अलग अलग कॉलेजेस से प्रेजेंटेशन ले रहे हैं और वो बता रहे हैं कि अगर उनको कोई प्रॉब्लम हो उसका हाथों हाथ हम तुरंत समाधान बता देते हैं। और ये जो BTC हमें सहयोग बहुत कर रहा है इसमें पर्टिकुलरली, क्योंकि ये सारे कॉलेजेस जो है ये BTC के कॉलेजेस हैं और BTC बहुत ही पहल कर रहा है ताकि छात्रों को किसी भी किस्म का कोई भी दिक्कत नहीं हो। उसके लिए हम BTC के चीफ साहब के जो है बहुत बहुत आभारी हैं कि आपने वापस सारे कॉलेजेस को इकट्ठा करवाया और यहाँ पर जो है पूरी तरह से फंडिंग करके इस कनक्लेव को वापस बोडोलैंड विश्वविद्यालय में कराया। और आज हमने जो सारे कॉलेजेस को जो 4 ईयर का जो प्लान है उसमें टीचर्स का भी क्वेश्चनर्स है, कॉलेज का भी है और स्टूडेंट्स का भी है, उनको क्या दिक्कत आ सकती है उसका भी रिलीज़ किया है। रिलीज़ तो कुछ दिन पहले कर दिया था लेकिन आज उनको हार्ड कॉपी भी दिया है हमने। और मुझे उम्मीद है कि ये सारे एडमिशन्स स्मूथली चलेंगे। हम लोग रिज़ल्ट निकालने के प्रोसेस में हैं और उसमें भी कुछ किसी को दिक्कत थी तो वो भी हम सॉर्ट आउट कर रहे हैं। और मुझे पूरा विश्वास है कि अगला सत्र स्मूथली और सबके सहयोग से बहुत अच्छे से चलेगा। धन्यवाद। डॉक्टर नील पद्मिनी राभा, प्रिंसिपल उपेंद्रनाथ ब्रह्म कॉलेज एज वेल एज IC प्रिंसिपल ऑफ गभ मॉडल डिग्री कॉलेज कोयला मयला चिरां। आज जी प्रोग्राम तो पातिছে बड'लेण्ड यूनिवर्सिटी एज वेल एज एजुकेशन डिपार्टमेंट ऑफ BTC। प्रोग्राम तो खूबेই ভাল হৈছে। मैं कॉलेजर रिप्रेजेंटेटिव हिसापे आमार जुआ जितु 3 दिनिया जितु प्रोग्राम होइছিলে जितु ट्रेनिंग आছিলে तात आमार सामर्थर कोअर्डिनेटर लगते एसिस्टेंट प्रोफेसर एंड द HODs प्रत्येकके पठाई दिছিলোঁ। তেওঁলোকে खूब भालके ट्रेनिंगটো লৈছে और আজি जी বিষয়ক লৈ পেলাই বড'লেণ্ড ইউনিভাৰ্চিটি আৰু এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্ট BTCয়ে আয়োজন কৰিছে। এই প্ৰগ্ৰামটো আমাৰ কাৰণে মানে খুবেই ভাল। আমাৰ টিচাৰসকলে জানিব পাৰিব কেনেকৈ সমৰ্থ পোৰ্টেল যেটো এতিয়া onNEP 2020 যেটো অসম চৰকাৰে এডপ্ট কৰিছে হেয়াৰ বিষয়ে সবৰে নলেজ থকাটো ভাল, সবে যাতে জানিব পাৰে। আৰু আমি প্ৰত্যেকে যদি ইয়াৰ বিষয়ে টেকনিক্যাল কিছুমান কথা জানিম তেতিয়াহে আমাৰ ষ্টুডেণ্টসকলক আমি সহায় কৰিব পাৰিম। আৰু এই প্ৰগ্ৰামটো আয়োজন কৰাৰ কাৰণে বড'লেণ্ড ইউনিভাৰ্চিটি লগতে BTC গভৰ্ণমেণ্টক অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ।